क्लिप्स नुनाया बेनो जाहैबाय जोंनि इण्डियान स' दाबो माखासे मानसिफोरा नै पिकनिक स्पटनिफ्राय फैगासिनो दङ नायनो स' बिसोर थांबाय स' टाइमा बारबाय अलरेडि एक्जेक्टली नियर बाय द हिल्स स' नैबे नुहुरनो हायो नोंथांमोना नैबे जाबाय भुटाननि फुट हिल्स एन्ड बेयावनो दङ जोंनि पिकनिक स्पटआ एन्ड नै नाहरदो बिराद समायना रमायना नाथाय जेसेबां समायना नुयो एसेबांनो बिराद गिथावना मानोना जों बेयावहाय सानफ्रामबो हर सान मैदेरजों जुजिनांगौ गोनां जायो एन्ड स' बेनो जोंनि थासारि नैबे नायदो नैबे मैदेरनि वायरिं हा बाव कारेन्ट दङ दा आं बेखौ दांनो हाया एन्ड दा मोनानि बेलासिनि 5टा बाजिबाय एन्ड नैबे नै गयबारि जोंनि लोगोनि सासेनि एन्ड नैबे बेनिनो वाच टावार बियो जों बाव मैदेर नेयो आरो बेबायदि गोबां दङ बेयाव आं ओरै थांथ'ला थारमाने ओरैजाय थांबा आरो थारमाने समा बारलांगोन आरो खोमसिगोन नालाय स' लाइटनि प्रब्लेम जागोन एन्ड स' बेनो बेखिनिखौ देखायबाय आङो खुलुमबाय बयखौबो एन्ड वेलकाम बेक दिनै मानडे एन्ड आं दा न'आव दङ बर्थमान स' एसे अखा सिजानानैहाय माथोआ एसे बोरैबा जादों एन्ड मैया थांनाय हरावहाय जोङो मैदेर नेदोंमोन मोनसे जायगायावहाय एन्ड स' मैया लाइन गैयिनि थाखाय कारेन्ट गैयामोन फनावबो चार्ज गैयामोन एन्ड कमप्लिटलि थारमाने अलरेडि 3 उइक्ससो जाबाय जोंना दा लाइन गैया खोमसि खोमलाव थागासिनो दं जोङो ओमफ्राय जोबोद खस्थ' जायो डिभाइसफोरखौहाय चार्ज होनो मानो थारमाने सलारजोंसो नालाय ओमफ्राय इनभार्टाराबो लड लानो हास्लाबियाव थारमाने अन खालामनो हाया एन्ड स' बिदिनो अखाबो हादोंमोन बे साननैसोआ एन्ड सान्दुंबो गैयामोन एन्ड लाइटनि फेसिलिटि एकदम ब्रेकडाउन जादों आरो एन्ड स' जों मैया माखासे लोगोफोरजोंहाय जों मैदेर नेहैदोंमोन मैदेरनि फेन्सिं वायारफोरखौ एसे नायदिंलाबायदोंमोन बहा लिकेज जादों मानि थाखाय मैदेरा खनले गामि हाबलागासिनो दङ बिराद उत्पात खालामगासिनो दं स' बेफोरखौनो ओरैनो एसे नायहैनो होननानै थांदोंमोन आरोना स' बेयाव नायनायाव दसे गोबाव जाबाय एन्ड अखाबो बिराद जुब जुब हानायलाय ओमफ्राय ब्लगबो बानायनो सानदोंमोन आं ओमफ्राय नोंसोरनो कमप्लिटलि थारमाने हराव माबायदि सिटुवेसन जायो बेफोरखौ दिन्थिनो नागिरदोंमोन आरो नाथाय लाक गैयामोन आंना एन्ड स' माखासे ओरैनो ससे मोनसे क्लिप्स आं लादोंमोन एन्ड अखा हाबाय थानायलाय बारा साउन्डआबो क्लियार जायाखै एन्ड आंबो बिराद जोबोद मेंनाय मोन्दोंमोन आरो अखा सिजाबा माथोआ एसे गोदोयो एन्ड स' क्लियार ओंखाराखै हा स' नोंथांमोना नायबानो जाबाय स' मैयानि ब्लगखौनो नायदो एन्ड दिनै मोनसे भिडिअ लाबावगोन आं बिनि उनाव मोनसे कमेन्ट थांनाय भिडिअ प्रिभियास भिडिअ थारमाने माखासे गोबां मोजां रेसपन्स मोननायलाय थानायाव बुहुत मानसियानो मोजां कमेन्ट्स खालामदों स' आं बै कमेन्ट्सफोरखौहाय फरायथिनानै होगोन स' नोंथांमोना बेनि उनाव नेक्स्ट ब्लगखौ नायबानो जाबाय स' आं बाव कमप्लिटलि कमेन्ट्सफोरखौ आं रिप्लाइ होजोबनो नाजागोन एन्ड स' थुदो बिदिब्ला मैयानि ब्लगखौ नायनोसै एन्ड स' वेलकाम बेक टु आनादार निउ ब्लग हेल' SBvlog एन्ड नोंथांमोननि रेसपन्सआ जोबोद मोजांमोन स' इट्स काइन्ड अफ लाइक बिल्डिं आ कनफिडेन्स फर मी एन्ड जोबोद गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय बयनिसिमबो नोंथांमोननि रेसपन्सनि थाखाय भिडिअ क्लिप्सफोरखौ होनो हायासै मानोना अखा हादोंमोन बिकज अफ दि पुवर केमेरा क्वालिटि दै थारमाने केमेरा क्वालिटिया एसेबां मोजां नङा वाटार प्रुफ नङा दे दाबो अखा हागासिनो दङ अब्लाबो I took a risk and I'm giving a videos to you all स' नैबे आं दांनो हाया दा बेयाव थारमाने कारेन्ट दङ दै आं बेखौ दांनो हाया आं बेखौ दांनांगौबा लावखाबाय आरोना नै नोंथांनाव नुनानै नैबे वायार दङ स' आं नैबे वायारखौ दांनो हाया दा स' इट्स भेरि रिस्कि एन्ड बुंनो थाङोब्ला बे नैबे इन्डिया पाकिस्तान बर्डार बायदि बिराद गोलाव आरोना एप्रक्स 9-11-12 किल'मिटार्स डिसटेन्सनि बे वायरिं स' 10 किल'मिटार्सनि जुदि बेबायदि फेन्सिं वायरिंखौ जुदि मेनटेन खालामनो गोनांब्ला नोंहा समायनि खथि दङ रांनि खथि दङ माने नों इयाव इनभेस्ट खालामनांगोन मानोना बे फेन्सिंआ पारमानेन्ट नङा नालाय नोंथां नाय बे मोनसे दंफांनिसो नैबे वाल जि दङ वाल नङा एक्सुवेलि नैबे जि पस्ट दङ ना बे पस्टआ दंफांनि बानायनाय ओमफ्राय नैबे गुनानि माखासे वायरिं दङ स' बेफोरो थारमाने बिदिनो अखा बायदिसिना हाबाय थायोब्ला बा मैदेरनि दाफायनाय समावहाय माब्लाबा सानावबो हाबो नालाय सानावथ' होनो हाया सानाव मानसिफोर हाबो नालाय मोसौ बायदिसिना हाग्रायाव लाङो बिनिफ्राय टुरिस्टबो फैयो भिजिट खालामो ओमफ्राय बिनि थाखायनो हास्लाबा आरोना समाव स' बिदियावनो माखासे फेन्सिंफोरा गाज्रि जायो आरो अखा हानायजों माजों बेयाव माने
आयरन नांनानैहाय माने वायरिंफोरा एसे लिकेज जायो ओमफ्राय इनभार्टारफोरा गाज्रि जायो थ' बेनि थाखायनो पार्मानेन्ट नङा आरो बेना जास्ट टेम्परारि सलिउसन माने बेखौ पाब्लिकआनो निजेनो बानायदों मोनसे समाव एनजिअनि हेल्प मोन्दोंमोन ओमफ्राय नाथाय दा बेखौबो मोनाखै जोङो माने स' बे फेन्सिंनि थ्रुयैनो जोङो मैदेरनिफ्राय रैखाथि मोनो आरो स' एसेनोसै भिडिअआ नोंथांमोना नुबाय एन्ड स' आं थाबैनो नैबे कमेन्ट्सनि रिप्लाइफोरखौ थाबैनो लाबोगोन बे भिडिअखौ थाबैनो लाबोगोन ओमफ्राय आरोबाव बे कमेन्ट्सनि रिप्लाइनि सिगांहाय जुदि हायोब्ला आङो गाबोनहालागै मोनसे ट्रेकिं खालामनायनि मोनसे ब्लग दङ बेबो सर्ट ब्लग दङ नाथाय बियो आंनि डिभाइसआवहाय सापर्ट जायाखै थारमाने 4K क्वालिटिमोन स' आं बेखौ लेपटपाव गाबोन मोनसे गोदानै इनस्टल खालामफिननांगोन एप मोनसे ओमफ्राय बेयाव एसे एडिट खालामनो गोनां दङ ओमफ्राय एडिट खालामनानै आं बेखौबो पस्ट खालामगोन स' नोंथांमोना नायबानो जाबाय एन्ड भिडिअआव नोंथांमोननि बिराद मोजां रेसपन्स मोननो हादों एन्ड स' नोंसोरनि अननायजोंनो आङो 350+ साबस्क्राइबार्स गेन खालामनो हादों स' बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय बयनिसिमबो एन्ड आसा खालामो नोंथांमोना आरोबाव 1K सिम आंखौ मोजाङै 1K सिम नोंथांमोना आंखौ हेल्प खालामगोन एन्ड स' बेनि उनाव आङो मोजांनिफ्राय मोजां कन्टेन्ट आरो क्वालिटिफोरखौ आं चेन्ज खालामनो नाजागोन स' बेखिनिखौ आङो नोंथांमोननिफ्राय आसा खालामबाय एन्ड स' दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय एन्ड थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट ब्लगाव स' टिल देन बाय बाय